हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। दा मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना। बे जाबाय जोंहा प्रमद बर' सार बिटिआरनि CEM फोरोंगिरि जानो गोसो जानायफोरनि थाखाय माने थाबैनो स्पेशेल टेट जासिगोन बिटिआर ओनसोलाव होनना बुंदों आरो बिथाङा बुंदों माने आं आसामनि खोथा बुङा মই অসমৰ কথা নকওঁ बेफोरबायदि होनना बुंदों आरो মই অসমৰ কথা নকওঁ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ যিটো 5টা ডিস্ট্ৰিক্ট আছে ইয়াত বহুতখিনি বিদ্যালয়ত আমাৰ LP স্কুলত সিঙ্গেল টিচাৰ আছে টিচাৰলেছ স্কুলো আছে এই কাৰণে পাঠদানত শিক্ষা দান কৰাত বহুতখিনি অসুবিধা হৈ আছে তো आरे आसामनि खोथा बुङाब्लालाय बोरै जानोब्रा आसामनि खना खनला थानाय बर'फोरनि सोमोन्दै बुङाब्लालाय माबोरै जानोब्रा आरो बिटिआर ओनसोलावल' स्पेशेल टेट मानो बिटिआरनि बाहेरनि बर'फ्रा मा जाखो बिटिआरनि बाहेरनि फोरोंगिरि जानो गोसो जानाय बर'फ्रा मा जाखो आरो बिटिआरनि बाहेरनि बे सनितपुर बिश्वनाथनि फोरोंगिरि गैयै लांदां फरायसालिफ्रा मा जाखो बेवहाय जेनेबा टिउसन हिसाबै सोलिबाय थानाय फोरोंगिरिफोरनि सोमोन्दै माने सानला नामा एसेबो बिनि सोमोन्दै जेबो बुंनो हाला नामा माथो हाग्रामा बिथांखौसो बिराद बखिदोंमोनलै माथो सिगां माथो एखेसो जाबाय माथो बिटिआरनि माबा मोनसे समस्थिनिफ्राय MLA जानानै थांबा खालि बिटिआर ओनसोलनिल' खोथा बुंनो हायो नामा बाहेरनि अल आसामनि बिटिआरनि बाहेरनि बर'फोरनि सोमोन्दै खोथा बुंनो हाया नामा बे सनितपुर बिश्वनाथाव माथो दासिमबो दालां गंसेबो गैयाब्रा मा सिमाया बारायाबा बिटिआर सिमाया एक्सटेनसन जायाबा माने जेबो मावला नामा बेहाय दाबो दैमाफ्राव माथो दालां गंसेबो गैया माथो फोरोंगिरिनि जेंनाया माथो जोबाखै माथो बिथिंनि बर'फोरा माने स्पेशेल टेट होनो मोना नामा स्पेशेल टेटआ आसामनि गासै बर' मानसिया होनो मोननाय जानांगौ अकल खालि माने बिटिआरनि सिंनियाल' होनो मोननाय बे माबोरै जानो मोननांगौ जाखो बिटिआराव टेटआ पास खालामबाय ओरैजाय बारबोबाय माने सनितपुर बिश्वनाथ बा आसामनि बाहेरायाव बारहोहरबाय बेबायदि जायो नामाब्रा अल आसामनि गासै बर'आ बे स्पेशेल टेटखौ होनो मोननांगौ आरो स्पेशेल जेरै स्पेशेल ओरै एसे माने माखासे रिलेक्सेसन थानांगौ माने जेनेरेल टेट जों बिराद टाफ कुइसनजों चेलेन्ज होनो हानाय जोंनि मानसिफ्रा जायाथ' जोंनि बर' मानसिफ्रा दा सोरबा बायदिया नायदो फोरोंगिरि मावनानै बोरायदब जानाय बोरायदबनाय मानसिफोर दङ बे हालौगोन ना बोले टाफ कुइसन टेटनि थाखाय माने प्रिपेयार खालामगोन गावखौ ना फिसालाखौ कलेजाव फरायहोगोन बेलाय जेंनाखौ मिथिखायोब्रा गोबां जेंना दंखायो बेफोर जेंनाखौ मिथिखानानैबो दासिमबो जुदि मावाब्ला आरो आसामनि खोथा बुङानो आसामनि खोथा बुङाबालाय बोरै जानोबो आसामनि गुबुन हारिनि खोथा बुङा बेखौ जों जेबो साना आसामनि बर'फोरनि सोमोन्दैथ' खोथा बुंनांगोन ना BPFनि समावबो गोबां MP दंमोन MLA दंमोन MPआथ' गोबां गैयाब्लाबो MLAफोर गोबां दंमोन BTCनि बाहेरनि बर'फोरनि सोमोन्दै जेबो मावनो हायाखैबो आरो दानियाबो बेनो एखेयानो जाबाय माथो हाग्रामाखौ बिराद क्रिटिसाइज खालामदों बिराद माने बखिदोंमोन जोंबो सानदोंमोन हाग्रामाया बिराद गाज्रिमार मानसिया मेन्टेल जेबो रोंमारा सानदोंमोन एखे दुखु मोनोलै गोसोखौ बोरैबा मोनलायलाङो दा बेनो आरो गाइस जोंनि BTCनि बाहेरनि गासै आसामनि बर'फोरा खौसे जानांगौ आरो बयबो बुंनांगौ BTCआव बा बिटिआराव जेरै स्पेशेल टेट जायो बेबायदिनो अल आसामनि बर'फोरनि थाखाय स्पेशेल टेट जानो नांगौ बै स्पेशेल टेटआव गासै आसामनि बर' मानसियानो होनो मोननांगौ बेखौ बयबो खावलायहरनांगोन रायजोफोर जोंनि बिटिआरनि बाहेरनि रायजोफोर बिटिआरनि सिंनियाथ' गोजोन जाखाबाय मा सिन्था माबा माबि मोनबाय मोनगासिनो न' मोनलाय मा मोनलाय लामा दालांथ' सिन्थायानो गैया दा जोंनाथ' गैया माथो गोदनासे दैखौ सानस्रिलाबायनानै बारसोमलाबायनानै थांनांगौ जायो बिटिआरनि सिमाया एक्सटेनसन जाबोआखैब्लाबो बारायबोआखैब्लाबोथ' गोबां डेभेलपमेन्टआ फैनांसिगौब्रा जोंनि सनितपुर बिश्वनाथथिंबो बा बे आसामनि खना खनला गोबां जायगायावहाय बिनि थाखाय जोंनि MLAफोरा आसाम एसेमब्लियाव खोथा बुंनो हाया नामा गियो नामा जोंनि MLAफ्रा माबोरै जानांगौ जाखो
थांनाय BPFनि समावबो बेबायदिनो थारमोन सेम जाना दं दा BPFनि समावबो बेनो जेबो खोथा बुंनो हाया सोरबा बर'आ दोखो दोखो बुग्लिजादोंमोन बै समाव BPFनि MLAफ्रा सोरबाया फेक एनकाउन्टार खालामजादों बेबायदिनो जिनाहारि खालामजादों न' सावजादों इभिकसन खालामजादों BPFआव गोबां MLA दं नाथाय जेबो बुंनो हाबावाखै दिनैबो बे सेम कन्डिसनानो बायदि माथो माबोरै जानांगौ जाखो बुजिनो रोंलालै बेंगलरावनो थांमारनोसैलां खामानि गैला बेयाव गुन्दैयासो रानगोन उनावहाय